नावखाथायाव हारमनि हेल्थ केयार सेन्टार आरो मबाइल ई-जन एन्ड इलेक्ट्रनिक्स गला बेखेवदों। नावखाथा ओनसोलनि रायजो राजाफोरा अनसायगोनखौ मिजिं खालामदों गलानि बिगोमाया। तामुलपुर जिल्लानि नावखाथायाव दिनै गोमसार ब्रह्मनि नाजानायाव गंसे हेल्थ केयार सेन्टार आरो मेसार्स मबाइल ई-जन एन्ड इलेक्ट्रनिक्स गला बेखेवदों। गोमसार ब्रह्मनि बायदिब्ला बे हारमनि हेल्थ केयार सेन्टारनि गेजेरजों रायजो राजाफोरा बायदि बेरामफोरनि आनजाद, आल्ट्रासाउन्ड, थैनि आनजाद आरो बायदि रोखोमनि आनजादखौ बाङाय बेसेनावनो खालामनो हागोन। ओनसोलनि रायजो राजाफोरा गाव गावनि नखराव नांगौ जानाय मुवा बेसाद, बायदि थाखोनि मबाइलफोरखौ बाङाय बेसेनाव आरो फाइनेन्सआवबो लानो हागोन। लोगोसे दिनै आरो गाबोन समसिम 15,000नि मबाइलखौ 12,000आव मोननो हागोन होनना गला बिगोमाया फोरमायदों। गोमसार ब्रह्मनि बेबायदि नाजानायखौ नुनानै ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। गासिबो निउस नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै आंहा बहुत गोजोननाय मोन्दों। मोनसे प्लेनिं खालामनानै दिनै समबार खालि 19 तारिख आङो दखानखौ दिनै बेखेवनो हाबाय आरो बेयाव बांसिन गोजोननाय मोन्दों। माने खेबसेयैनो मोननै दखानखौ बेखेवनो हादों। मोनसेया जाहैबाय हेल्थ केयार आरो मोनसेया जाहैबाय इलेक्ट्रनिक्स आरो मबाइल फाइनेन्सआव मोननाय जागोन आरो ओमफ्राय रायजो राजाफ्रा मोनसे गोजोननाय मोनगोन बेयाव फैनानै। माने ओरैबायदि रेन्जनिफ्राय मोनलांगोन माने एसे माने बयबो न'खरा जाहाथे बायनो हायो बिनि रेन्जखौ मोनगोन आरो नांगौ बायदि सुबिदा मोनजोबगोन गासिबो। सोरनोबा 10,000 नांगौ, 15,000 नांगौ, 5,000 नांगौ बेफोरबायदि मबाइल मोनजोबगोन। बेजों लोगोसे इलेक्ट्रिकेल कारेन्टनिबो बुस्थु मोनगोन आरो लोगोसे वाशिं मेसिनफोर मोननो हागोन। बायदिसिना बायदि रोखोमनि मा नांगौ आरो मोनजोबगोन आरो सब A to Z मोनजोबगोन आरो मबाइलखौथ' किपेडनिफ्राय लानानै आइफनसो मोनजोबगोन गासिबो। आरो हारमनि हेल्थ केयार क्लिनिकखौ खुलिबाय बेयाव मा खाबुफोर होनाय? बेयाव टटेल 47नि बारा बेमार नायजानो हागोन आरो मोजां बाथ्राया बे मेसिनखौ अर्डार होबाय। आल्ट्रासाउन्डआबो साननैसो बावनो सफैसिगोन आरो बेयाव रायजोफोरनि थाखाय मोनसे मोजां बाथ्रा जाहैगोन आरो माने जों गोजान गोजान थांनाय नंला। नावखाथायावनो गासिबो मोनजोबसिगोन सुबिदा बायदियै। डक्टरनि सुबिदा थागोन। औ, डक्टरा मथा मथि जोङो गरेस्वराव सासे रायलायदोंमोन आरो रङियानि सासे रायलायदों। सारमोनहा जेब्ला बे मेसिन सफैगोन अब्लानो नोंथांमोननि गेजेरजों बेखौ खोन्थानो होनाय जागोन आरो थारिख नैबे आगस्ट मास जोबनायनियावनो जागोन, जोबहांनायावनो लास्ट उइकआव आगस्टनि। सानफ्रोमबो मोननाय ना सप्तायाव सानसेबा साननै बिदि डक्टरनि सुबिदा बायदि जासिगोन। आजिखालि डक्टरा बहुत खम जालांबाय नालाय आल्ट्रासाउन्डनिया, बेनिखायनो मा मा बेराम नायनो हानाय? ओरैनो मोनसे आंथ' मिथिना ओरै इलेक्ट्रिक लिभार फांसन टेस्ट होनो, ओमफ्राय बायदिसिना बे थैनि इउरिननि ओमफ्राय टुल्सनि बागैबो नायनो हागोन गासिबो। ओमफ्राय मेलेरियाबो नायफैनो हागोन। 47टा टेस्ट टटेल। औ, मा बुङो दा रायजो राजाफोरा? दा रायजो राजाफोरा मोनसे सुबिदा जाहैसिगोन जोंनि नावखाथा एरियायाव। बेयाव फैनानै गावसोरनि बेमारखौ गोजानाव थाङालासिनो बेयाव नायफैनो हागोन नावखाथायावनो आरो बहुत खम बेसेनावनो। जों हानायमानि बेसेबां गरेस्वराव बेसेबां लायो जों बेनिफ्राय खम बेसेनावनो जोङो नाजादों आरो होनो। गेजेरजोंनो खनसे बायाबाबो खनसे नायलांनो हागोन। जोबोद माने खम रोखोमावनो खम दाम खमावनो माने मोनलांनो हागोन आरो बुस्थुआ। औ, बायदिसिना कुवालिटिनि। ओरैनोथ' 15,000निखौ आङो ओरैनो दासान्दि माबायाव हगारदों आरो दिनै गोदान दखान खुलिनाय हिसाबै 15,000निखौ आं 12,500 बा 11,000 मानसि नायै मानसि बिदि होदों आरो। औ, बेखौ स्पेसियेल अफार होदों दिनै। औ, गाबोनबो मोनगोन जाय फैयो, गाबोनबो मोनगोन अफारखौ। साननै अफार होदों, 5% डिसकाउन्ट होदों आरो मोनसे मोजां बाथ्रा, दखानखौ अपेनिं खालामनायनि सिगां आङो 2 लाखनि माल फानदों आं न'निफ्रायनो। औ, मोजां गोजोननाय मोनदों आरो बेखौ कास्टमार आंखौ माने नायहरदों आरो।